आबै उथिं नाहरब्रा एसे मोजां नुदों दे औ आरो बेफोरा एसे माबायो बुजिबाय एसे गोजान आरो बाइकजों माबानोसै नै जोंहा आबैयानो बेनो उन्दैसिन आंखौ लोगो मोननानै बोरै मोनदोंलै आबै मोजां मोनदोंना नुवाखैमोन जोनोम नुफेराखैमोन दासो नुफैबाय बोराया इसोर नै जोंहा बेनो मेन जोंहा आबौ बेनो मेन बेनि दारैसो आं नुनो मोनजोब्बाय जाथि खुरमाफोरखौ बाय बाहागिफोरखौ दा बरपेटायाव दङ आङो चन्दनपारायाव चन्दनपुराव सरि चन्दनपुराव जों दा थांनोसै आरो दा जोङो नैबेसो मिथिसिगोन जानखि थांगोन ना बिराद मोजां नांदों आबै लोगो मोननानै आं फन आरो बियो माब्लाबाबो गोमानानै थांनाय नङा बियो नेटआव थाबाय थाखागोन नों नुबाय थाखागोन बेखौ नों नायनो गोसो जाबानो जागोन दे औ जागोन दे ओमफ्राय आबैनाव मोनसे खोथा सोंनो नागिरदों आङो आबैया अबे मा हस्पिटालाव खामानि मावो जेनेबा नैखिजाहाय जोंनियाव सरकारि हस्पिटाल दं माजरगाव होननाय आब' बेयावनो मावो आरो बेयावनो रिटायार जासिगोन खाल मानसियालागै रिटायार जासिगोन सेप्तेम्बराव खालमानसै बे आबैया नार्स मावो आरोना दा नै रायजोफोरा सोरबाफोर बरपेटानिफ्राय नायदोंबा सिनायखागोन औ बिराद मोजां ट्रिटमेन्ट खालामोलै मोजां फैनानै नायबानो जाबाय बेमार आजारफोरखौ खुला खुलि खिन्थाबानो जाबाय लाखोमा नाङा होमबानो आबैया आराम नायनानै हरखायो दे दोनबावनो आरोना औ ओमफ्राय नैबे आबौआबो मास्टार मावोमोन दा रिटायार जाबाय आबौना अबेयाव मोनलाय ना हरलाय आबौ अबेयाव मोनलाय नोंना मास्टार मावनाया हस्पिटाल खाथियावनो नङा एल पि स्कुलनि नामखौ एसे बुंना होलाय मिथिगोनदां औ स्कुलनि नामा जाबाय मध्यहावलि एम इ स्कुल सिगांफोर फोरोंजानायफोरा सात्रफोरा आबौखौ निस्सय नुयोबा सिनायखागोन इउनिभारसिटिनि जाहैबाय स्वर्णप्रभा सैनारिया इउनिभारसिटिनि माबारि आंनिनो साथ्रि स्वर्णप्रभा सैनारिखौ बयबो सिनायगोन दे स्वर्णप्रभा सैनारि औ ओमफ्राय दायो आङो साहित्यआव गिदिङो बेनो साहित्यआव गिदिङो आरो बिब' बिनानाव आंनि आबौ आबै असे आबैयानो उन्दैसिन औ आबैयानो उन्दैसिनथ' आरो औ उन्दैसिन नङा इनिफ्रायबो आरो बै नङा माबा बिनानावनि भितराव आं उन्दैसिन आरो औ बेखौसो बुंदोंब्रा आङो ओमफ्राय आबै नों बोरै मोनदों माबा बिनानावखौ लोगो मोननानै आबैखौ गाबसिगोन बायदि नुबाय दे आङो गाबाना थांगोन दे फैफिनगोन दे आं जागोन दे फैना थांसै न'आव थांसै औ नैबे जाबाय आबैमोननि न' आबै नार्स मावनायनि न' बियो एकदम मेगन मोदैजों जि गाज्रि नुबाय महरखौ आंनिखौ जाथि जाथि जाजोब्बाय खानायाबो मा नामलै सैमाफोरालाय ए
औ बे जाबाय आबैमोनहानि न'। थ' भिडिअखौ आं बेनो दोनथ'नोसै ओमफ्राय आबैखौबो बिदाय लानोसै जों थांनोसै आरो दा जों न'आवथ' डाइरेक्ट थाङा जोङो बरपेटा हावलियाव थां हावलिलायनो मामोनलाय हटापारायाव थाङो हन्टापारायाव थांनानै थाहैथ'नोसै आरो आबौमोननि न'आव थ' भिडिअआ बेसेबांसै दे बाय बाय।